लोगोफोर BTC-नि 4 ग्रेडनि बाइबा माने इन्टारभिउ होनो फैदों। आंसो देखायनि भिडिअखौ नायदो ओमफ्राय शेयार खालामदो कमेन्ट खालामदो। नै रायजोबो दङ होनो फैदों दा। नोंनि आसाया माबायदि? आंनि आसाया मा होनबावनांगौ जाखो सानदों मोनगोन खोमा सानदोंमोन आरोखि। ओमफ्राय खबर लानानै फैदोंमोन आरो। बेसे गोबावनिफ्राय नों स्टाडि खालामखो प्रिपेरेसना नोङो? स्टाडियाथ' गैया खालामनाय एसे एनै खालामदोंमोन ने? नाथायब्ला मा होनबावनाय उनावसो मिथिसिगोन। ओमफ्राय जेनुइन सानो ना नों मा सानो बे 4 ग्रेडनि साख्रिखौ? माने बयबो ओरैनो मोनगोन सानदों ना सिङाव माबा माबि थायो होननानै सानो? सिङावथ' माबा माबिखौथ' बुंजोबनोबो बुंब्लाबोथ' एसे दाय जायो नालाय। बेनिखायनो जेनुइनानो जानांगौ जानायालाय आंनि मथेब्ला आंनि साननायाव। बेनो माने आंबो सानो जेनुइन जानांगौ आरो जाथों होननानैबो सानो। बयबो माने खस्थ' खालामनो बयबो स्टाडि खालामदों ओमफ्राय आसा खालामनानै फैदों। बयनिबो साननायफ्रा जाफुंथों रायजोफोर लोगोफोर बयबो मोनथों साख्रिखौ। जेरै फुटबलाव जेननाय देरहानाय थायो साख्रियाथ' आरो माथो बिराद हा नख्रां बायदि जाहैबाय। ओरैबायदि खस्थ' खालामनांगोन माने मोननाय मोनैया गावबागाव खाफालनि खोथा जाहैबाय। नाजादो अल दा बेस्ट। बिटिआरनि साख्रि लाग्राफ्रा नै 4 ग्रेडनि साख्रि लाग्राफोर खयस'जन दं हाजारजोंसो खोथा जागोन। ओमफ्राय 4 ग्रेडखौनो ओरैबायदि मानसिफ्रा MA पास MSc पास BA पास फैजोब्बाय आरोखि। बोरै जाबावनांगौ जाखो बे मेट्रिक पास हायार सेकेन्डारि पासबाथाय मा मावना जाबावनांगौ जाखो बिदिला आसरितलै नै मानसिफ्रा। एसे देखायनि आं मानसिफ्राखौ एकदम लाइन आरोखि ओरैबायदि लाइन नायसाय नुहुरबावा ओरैबायदि लाइन आरो ओरैबो नायदो गेटसिमखा। हिनजावफोरखौ नुबावाखै बे हौवाफोरनि लाइनसो। हिनजावफोरनि लाइना दस्राजों बिसिनिबो सहैखाबायदां। माने लकेसना जोङो चिरां डिस्ट्रिक्ट नालाय काजलगावआव जादों आरोखि बे माबा UN एकाडेमि कलेजाव। माबा ओरै कलेज सिंनिफ्राय ओंखारबोयोबा सेंग्राफोरनि लाइना जाहैबाय लेफ्ट साइड जायो ओमफ्राय हिनजावफोरनि लाइना जाहैबाय राइट साइड जायो। सहैखायो ओरैबायदि गोजान हिनजावफोरनाबो।